चिरां बिसाया जितु फुंनिफ्रायनो 8 रिंगानिफ्राय हाबाफारि लानाया जाहैबाय फार्स्टआवनो जोङो फिरफिला बिर होबाय सेकेन्डआव जों मुंख्लंखौनो बिबार बावबाय बिनि उनाव जोङो महरगिरिफोर लोगो हमबाय बिनि उनाव जोङो बैसागु हान्जा मोसाबाय बिनि उनाव जोङो देमसि जितु सानै मोसानाय बादायनाय बे जाना थांबाय आरो जोङो माखासे जोंनि एवार्ड जितु बिसायाव जितु एवार्ड मोननाय बिथांमोनखौ जोङो बरायनानै थांबाय दा मोनफ्रोमबो साइडनिफ्राय मोनफ्रोमबो जोंनि बे जितु चिरां डिस्ट्रिक्ट बिसा मोनसे बैसागु फोरबो लादों बाव मोजाङै मोजां जादों दा बाव बयबो जोंजों लेंहरजानाय आलासि बिथांमोनहाबो फैदों आरो जोंनि बे जितु पारफरमेन्स खालामफैनाय बिथांमोनहाबो मोजाङैनो होलांबाय दा सोरबा मोनसेयाथ' मोनबाय गासिबोथ' मोनजोबनो हाया दा बयखौबो होनो हाया बे हिसाबै ओरैनो फार्स्ट सेकेन्ड होबाय जोङो थार्डखौ होनो हायासै बे हिसाबै माने जोङो बे प्रग्रामखौ माने जोङो बुंनो हायो मोनफ्रोमबो साइडनिफ्राय जोङो मोजांखौनो मोजां खुंबाय होननानै लांदां बैसागुआव मोननै मोसानायखौ नोंथाङा पास खालामदों दा बबे हानजानिफ्राय बबे जायगायाव देरहानो हादों दा बिजिनि साइडनिफ्राय मोननै देरहानो हादों ओमफ्राय ओरै क'क्राझार रामफल बिसोरनिफ्राय माने देमसिया मोननो हादों आरो मा मा बक्सिस होनाय जादों बक्सिसआ जोङो बैसागु हान्जायाव जोङो 20,000 होनाय जादों ओमफ्राय सेकेन्डआ 15,000 ओमफ्राय देमसियाव जोङो फार्स्टखौ जोङो 7,000 आरो नैथिखौ जोङो 5,000 होनाय जादों फैबाय थानाय समाव माबायदि ओंखारलांनो थियारि जादों आरो माबायदि सामलायलांनो आंथ' दहायबो होनदों मैयाबो होनदों माने जोङो बर' हारिमुखौ लाखिनो थाखाय जोङो बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बा जोङो मोनसे गोथां दोननो थाखाय जोङो सिगां समाव जिथु लांदां बैसागु मोसानाय देमसि मोसानाय बेखौ लाजोबनांगोन आरो जों बेखौनो बिथा खालामनानै लाबाय दं आरो बे जोंना ब्रैथि खोलोब आं बेखौनो बुंनो सानो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ माने गोदोनि जुग जिथु मोसालांनाय बोखांफिन माने वारसपला दामनाय देनाय खाम जथा सिफुं बे जोंनि बर' हारिनि गोनांथि मानो होनबा हारिमुवानो बर'नि हारि मोनसे सिनायथि बेखायनो आं बयखौबो खावलायो दा जोंहा ओरैनो टिम सं मोनसे जोंना मिउजिक भिडिअ रिलिज दंमोन दा बे जोंहा MP जितु जयन्त बसुमतारी सार बिथाङा जोंनि स्पेसियेल गेस्टमोन दा बिथाङाबो फैनानै खोब गोजोननाय मोनलांदों आरो जोंनि बे मोनसे कम्बाइन मोनसे जों जितु CDC बिसा मिउजिक भिडिअ खालामदों बेखौ बाख्नायलांदों बेनि थाखाय आङो सारखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर हरबाय आरो बेजों लोगोसे जोंहा जितु लांदां बैसागु मोसानाय हान्जा बादायलायनाय देमसि बादायलायनाय बाव जोंहा फेरेंगा सार माने बिथांनि नामखौ रनजित बसुमतारी सार बिथाङा माने फैनानै बेबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो गोजोननाय फोरमायलांदों आं बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय आरो दा जोंहा लास्ट जितु मोनानि भेराइटि श' बाव जोंहा जोंनि जितु EM बिथांनि मुङानो जाहैबाय सावरायग्रा बसुमतारी दा बिथाङाबो फैदों दा बिथाङाबो खोब गोजोननाय फोरमायदों दा बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय बेखौथ' आरो बयबो मिथिखायो माने मोनसे प्रग्राम लानांगौआ इजि खोथा नङा बाव माने बुहुद नोङो खस्थ' मोनो आरो खस्थ'खौ आं जेबो साना मानो होनबा हारिनि थाखाय जितु हारिमुखौ गोथाङै लाखिनांगौ आं जेब्लाबो रेडि खस्थ'आ मोनगोन बेखौ बयबो मिथियो खुंग्रा हिसाबै दा बावथ' अनेक नोङो बाव मेन्टेलि जायो फिजिकेलि जायो आरो फैसा थाखानि जायो दा आङो माने जोंनि जितु टिम जोंनि बे जोंनि CDC बिसा टिम आंखौ बुहुद सापर्ट खालामो दा बिथांमोननि सापर्टजों आङो खुंनो हायो आरो आं खुंबाय थालांगोन आं बिसिबांखिनि बिबान थायो बेखिनिखौ आं खुंबाय थागोन